रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जेलाव दङ। बेजोंनो लोगोसे जोंनि 64 जन लोगोफ्रा जोबथेसालियाव दङ। सुक्तिनि उनाव बिथांमोना जोबथेसालियाव दङ। बेफोर गासैबो जोंनि मेगनजों नुनाय सैथो। दा बे सैथोफोरखौ जोङो रायजोनि खाथियाव लांदों आरो बेबायदि जेंनाफोरखौ जोङो समाधान खालामनो थाखाय नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ खामानि मावगोन। भैरबकुन्द समस्थिनि सिङाव सान्तिपुर प्राइमारिखौ जोङो दाफुंदों। दिनै जोङो खामानि मावनानै बेखौनो गोजोननाय मोनदों। दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड सुंद'यै एपिबि पार्टिखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय लोगोसे पार्टियाव थानानै खामानि मावनो सोरबाया प्राइमारियाव, सोरबाया ब्लकआव, सोरबाया डिस्ट्रिक्ट कमिटियाव, सोरबाया सेन्ट्रेल कमिटियाव थानानै पार्टियाव थानानै समाजनि जानानै खामानि मावनो थाखाय दिनै आगबारिबोनायखौ आवगायबोनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो गोरा गोख्रों मोनसे पार्टि जानो थांगासिनो दङ, बेखौ जों मिजिंथिदों। मोजांनि बाथ्रा बेयो। सोरबाया मबेबा मोनसे केस मावनायखौ जुदि फ्रि अफ कर्सआवहा खामानि मावनानै जुदि बा फ्रि अफ कर्सआवनो जुदि केसखौ उइद्र' खालामनो हायोबा मोजांनि बाथ्रा। खिन्थु बेराफारसेजों बेयाव डिमेरिट्सफोर थागोन। खारन महिला होननानै आंहा केस जायोबा, आंहा ओरैहाय केस जायोब्लानो आंहा फ्रियावनो जेन केसआ उइद्र' जागोन, बेखौ नोजोर बोनानै जुदि महिलाफ्रा गाज्रि नोजोरजों एबा गाज्रि खामानि मावनो आराम्भ जायोब्ला बेखौ सोर हमथागोन? बेनिबो मोनफ्रोमबो मेरिट्सआव डिमेरिट्स थायो, बेखौबो साननानै जेन खामानि मावो बेखौसो आं खावलायगोन। फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो समान मोनथाय, मा महिला मा पुरुष, जाहाथे बयनिबो समान मोनथायाव जोङो लांनो हायो। सोरबा पार्लायाव सुनानै आइजोफोरनो बांसिन, पुरुषफोरनो खम, मबेबाखौ पुरुषफोरनो बांसिन, हौवाफोरनो बांसिन, आइजोफोरनो खम, बिदि खालामनायखौ जोङो मोजां नोजोर मोजां लक्षन होननानै जोङो साना। जिहेथु जोङो मानसि, हौवाब्लाबो हिनजावब्लाबो मानसि हिसाबै जाहाथे जोङो मोनसे समान अधिकारखौ मोनलाङो, बेखौ नोजोर बोनानै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ खामानि मावलांगोन। मबेबा मोनसे गोजौ गाहाय जोङो जेबो लाबोआ। बेथ' 5 बोसोरा थांबाय, सुक्तिनि उनाव बे 5 बोसोराव बिथाङा खुगाजोंल'सो मावबाय, प्रेक्टिकेल हिसाबैथ' जेबो मावासै। रायजोआथ' नुदों, खाना नङा। आरो एसेबां जोंनि रायजो राजाफ्रा एसेबांखिनि साननो हायैबो नङा जे मेगनजों नुदों जे सान्ति सुक्तिकारि रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियाव खाथेजानानै दं। बे बास्तब, बे सैथो। बेराफारसेथिं जोंनि सेंग्राफ्रा जाय समावनोखि मोजां हिक्का लानानै साकुरि मावनांगौमोन, बे हमायखौ जाथिनि थाखाय त्याग खालामनानै हंग्रामाव बारसोमबाय, जाथिनि थाखाय आन्दलन खालामबोबाय। बै सेंग्राफ्रा दिनै सोरबाया रिक्सा सालायनानै जादों, सोरबाया दाउ दाननानै जादों, सोरबाया अमा दाननानै जादों, सोरबाया हाजिरा मावनानै जादों, बेबो सैथो। दा गथिखे माबेखौ लानानै थगायनो नागिरदों आं मिथिया। आं बिथांखौ काउन्टार होनोबा आं समाया। बेनिखाय फैबाय थानाय समाव जों बास्तबखौ नोजोर बोनानै, सैथोखौ नोजोर बोनानै जोङो खामानि मावगोन। जि जोङो खुगायाव खम बुङो, नाथाय प्रेक्टिकेलाव जों बांसिन मावो। नाय जेन एनडिएफबिया 37 बोसोर आखायाव अस्त्र लानानै हंग्राम खालामबाय, 4000निबो बांसिन एनडिएफबिफ्रा मुंख्लं जालांबाय। जि बुस्थुखौ रायजो राजाफ्रा मेगनजों नुबोदों आरो फोथायनाय दङ। बे हंग्रामनि गेजेरजों दिनै जोंनि ओनसोलाव जोङो रायजो राजाया खावलायनाय बायदि, भारत सरकारा खावलायनाय बायदि जोङो भारत सरकारनि खावलायनायखौ नाजावनानै सान्ति सुक्तियाव जिरायदों। आरो जोंनि आखायाव लानाय गासै हाथियारखौ जों भारत सरकार, आसाम सरकारनो गथायनानै होबोदों। दिनैनि तारिखआव बिथाङा सान्ति फैबाय होनना बुंनो नागिरदों, नाथाय बै सान्तिखौनो जोङो पारमानेन्ट खालामनो नागिरदों। दिनैनि तारिखआव सान्ति फैबाय होनना बुंनो थाखाय दिनै सान्तिखौ खुगाजों बुंस्लाबनानै मोननाया सान्ति नङा, गोसोजों अनुभब खालामनो हानांगोन। दिनै रायजो राजाफ्रा हसाखे जोंनि ओनसोलाव सान्ति फैबाय होननानै गोसोजों अनुभब खालामनो हादोंना हायाखै? दिनै जोबथेसालियाव दिनै गोबां बारग' एनडिएफबिफ्रा खाथे जानानै दङ। बे हिसाबाव रायजो राजाफ्रा सान्तिया फैबाय होनना अनुभब खालामनो हादोंना हायाखै? जि समायाव एनडिएफबि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामोमोन, बैखिनि समायाव सिलाय गुलि बारुदजों जेसेबांखिनि मानसि थैदोंमोन, दिनैनि बै सेक्रिफाइसमोन। नाथाय दिनैनि तारिखआव जों बारग' एनडिएफबिफोरा सुक्ति खालामखांनायनि उनाव, हाथियार गथायखांनायनि उनाव नोंथांमोना थांनानै नायगोन, हस्पिटालाव रिपर्ट लागोन, बांसिन ड्राग्सजों थैदोंना थैयाखै, बांसिन गान्जाजों थैदोंना थैयाखै, बांसिन जौजों थैदोंना थैयाखै? दिनै बेयो प्रेक्टिकेल। हस्पिटालाव थांनानै नोंथांमोना रिपर्टखौ लायै थां, सिलाय गुलिजों सिलाय बारुदजों जेसेबांखिनि मानसि थैदोंमोन बैखिनि समायाव, दिनैनि तारिखआव जौजों ड्राग्सजों गान्जाजों जोंनि समाजाव बांसिन मानसि थैनायखौ नुदों। अब्ला हान्थिया बहा? बिथाङा माखौ लानानै हान्थि बुंनो नागिरदों जों बुजियाखै। खिन्थु बिथाङा परिबर्तननि बाथ्राखौ हले मावफुंबाय। परिबर्तना मोननै एंगेलाव जायो, मोजांनिफ्राय गाज्रि खालामनायाबो परिबर्तन, गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनायाबो परिबर्तन। बिथाङा मोजांनिफ्राय गाज्रियाव लांनाय परिबर्तनखौ खिन्थु मावफुंनो हाबाय रायजोनि गेजेराव, बेखौ हले रायजो राजाफ्रा सिखार खालामो। नाथाय नोंथांमोननि मेन एक्सएनडिपिनि सिमाङा मामोन बर' हारिफोरनि थाखाय? बर' रायजोनि थाखाय जि जोंनि जि सिमां, बे सिमाङाथ' थेर बेथेर जालांबाय, थेवब्लाबो दिनै जोङो जानजि खाफ्राफिनदों। दिनै जोङो बारग' एनडिपिफोरा थांनाय 2020 जानुवारि 27 तारिखआव सान्थि सुक्ति खालामबाय, बिनि उनावहाय जों आफादखौबो डिसबेन्ड खालामबाय आरो दिनैनि तारिखआव जों गोदान सेंग्रा सिख्लाफोरखौ आफादाव रिक्रुट खालामनो हानाय जोंहा मोनथाय गैया, गोदान आफाद दानायनिबो जोंहा मोनथाय गैया। बेनिखाय जोङो डेम'क्रेसियाव थानानै डेम'क्रेसि हिसाबै पलिटिकेल पार्टि दानानै बेयाव जोङो गोबां रायजो राजाफोरखौ लाफानानै समाजखौ सिबिनो नागिरदों। लोगोसे जोंनि जि सिमां, बे सिमांखौ जाफुंहोनायनि थांखियाव जोङो थांनो नागिरदों। जोङो मेंग्लियाखै, जोङो बायग्लियाखै, जोंहा संगठनासो सिफाय जादों, नाथाय जोंनि गोसो गोरबोआव जे हारिखौ अन्नाय मोजां मोननाय बेखौ दिनै सरकारा माब्लाबाबो जोंनिफ्राय सेख'नानै लानो हांनो हायाखै आरो बेयो माब्लाबाबो थेर बेदेर बायफ्लायनानै थांनाय नङा। जों जाथिखौ सिबिदों आरो सिबिलांगोन। मोजांनि बाथ्रा खौसेथिया फैयोब्ला, नाथाय मोनसे बुस्थुखौ नोंथांमोना लयख' खालाम, बिथांमोननि जेब्लानोखि मेल मिटिं जायो उनथिंजाय मोनसे बेनार थायो जेरावनोखि पिस इउनिटि एन्ड इन्टिग्रिटि, नाथाय पुलपिटआव थानानै माइक्र'फनाव बिथांमोना सोरखौबा थिग सेरायगोन, मबेबा पार्टिया मबेबा पार्टिखौ थिग सेरायगोन, मबेबा पार्टिया मबेबा पार्टिखौ थिग सेरायगोन। अब्ला इउनिटिया बहा थाखो, खौसेथिया बहा थाखो, बेयाव डेभेलपमेन्टआ बहा थाखो, बेयाव पिस सान्तिया बहा थाखो? बेयाव सोरबा रायजानायाथ' दुखु मोनथारदोंना। दिनै आं नाम लानो गोसो गैया, दिनै मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ रायगोन, नाथाय उनथिंजाय बेनाराव थागोन पिस इउनिटि एन्ड इन्टिग्रिटि बा पिस इउनिटि एन्ड डेभेलपमेन्ट बेनाराव थागोन, नाथाय पुलपिटआव गसंनानै माइक्र'फनाव मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ दोखो दोखो रायगोन, अब्ला बेयाव सान्तिया बहा थाखो, अब्ला बेयाव इउनिटिया बहा थाखो? दिनै बेनो बिथां मानगोनां दिपेन बर' जि बाथ्राखौ बुंदों, बिथांमोननि भाषना आदारबो होयो नावद्राबो बुयो होननाय बायदि आरोखि। दा बिनिखाय रायजो राजायाथ' हजागथ', बिनिखाय खौसेखौथ' बयबो लुगैयो, नाथाय जोङो राजखान्थियाव खौसे जाफेरनो हायाखै। नाथाय जोङो मोनसे मोन्थोरजों दिनैनि तारिखआव आवगायदों, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोन्थोरजों बा बिथांनि खावलायनायाव जेरैहाय सेपारेट स्टेटनि आन्दलनाव बर' रायजो राजाफ्रा खौसे जादोंमोन, दिनैनि तारिखआवबो रन्जन दैमारिनि जेलाव थानायखौ उदां खालामनायनि सार्थआव राजनितिकआव बिटिसिआव थानाय बर' जाथिया खौसे जागोन, बियो जोंनि सिमां आरो जों खालामगोन, बियो जोंनि थांखि।